खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव समाजारि बिजोङाव जे भाइरेल जानाय सावगारि बेन्जामिन बसुमतारी बे बेन्जामिन बसुमतारीनि सायाव रोखायै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बे समाव बेन्जामिन बसुमतारी जाय बेन्जामिन बसुमतारीया समाजारि बिजोङाव बाजौ रांनि गाद्दियाव उन्दुना थानाय जे सावगारि बे सावगारिया गोसारदोंमोन समाजारि बिजोङाव आरो बे समाजारि बिजोङाव गोसारनाय सावगारि बे सावगारिनि सायाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बे समाव गोख्रों बाथ्रा बुंदों थामहिनबा बिथाङा क्लेरिफाइ होदों बे जाथाया माबोरै जादोंमोन आरो बेखौ गोसार होग्रानि सायाव बिथां प्रमद बर'आ गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों सोरबा दैदेनगिरिया बेन्जामिन बसुमतारीनि सावगारिखौ मोननाय माने भिटामिन मोननाय बायदि बाथ्रा बुंदों बिथां प्रमद बर'आ जाय बिथांमोना बे सावगारिखौ थामहिनबा बेरेखा दोलोआ बे सावगारिखौ मोननाय लोगो लोगोनो भिटामिन मोननाय बायदि मोनदोंमोन होननानै बुंदों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ আমি কন্ডেম কৰিছো আৰু ইট ইজ ভেৰি মানে কি কম এইটো আনফৰ্চুনেট বহুত লাজৰো কথা কংগ্ৰেছ নিচিনা ইমান ডাঙৰ পাৰ্টি এটা যে এইটো ভেৰিফাই নকৰাই কৰে আৰু কোনোবা অসমৰ আছে ইফালে সিফালে জপিয়াই থকা নেতাবিলাক আছে এইটো মানে ইহঁতে পাইছে বহুত ডাঙৰ ভিটামিন পাই গ'লো আমি বুলিকে आरो बिथाङा बुंबावदों बिथाङा सोंखारिदों बे समाव एमसिसि थामहिनबा बे समाव मडेल कोड अफ कन्डाक्ट नांबाय आरो बे समावनो सावगारिखौ भेरिफाइ खालामालासिनो एक्चुअली बे सावगारिया माब्लानि आरो माब्ला बेखौ गोसार होदोंमोन बेखौ रोखायै नायबिजिरालासिनो होनायखौ थामहिनबा केरेला कंग्रेस केरेला बे केरेला कंग्रेसआ होनायनि सायाव बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों आरो सोंखारिदों आरो बिथांमोननि बेरेखायै बे समाव केस फाइल खालामबाय होननानै बुंदों बिथां बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ बिथाङा बुंबावदों बे सावगारिया गोबाव समाव बेखौ सिगांनि समाव सेबखांदोंमोन आरो जाय सावगारिया फिन बे समाव भाइरेल जादों आरो बे सावगारिनि सिगांनो बिथां बेन्जामिन बसुमतारीखौ थांनाय 2024 मायथाइनि 10 फेब्रुवारि बे 10 फेब्रुवारियावनो बेरेखा हाबा मावनायनि थाखाय बिथां बेन्जामिन बसुमतारीखौ बोखारनाय जादोंमोन थामहिनबा मासिनिफ्राय बोखारनाय जादोंमोन होननानै बुंदों बिथां प्रमद बर'आ 10 फेब्रुवारि 2024 मायथाइयावनो बिथां बेन्जामिन बसुमतारीखौ बोखारखानाय जादोंमोन दोलोनिफ्राय बोखारखादोंमोन आरो बेखौ लानानैनो बां सावनाय जाय बां सावदों बे सावगारिखौ लानानै केरेला कंग्रेस आरो गुबुन समाजारि बिजोंनि डिजिटेल मिडिया बिथांमोना बे समाव बे सावगारिखौ लानानै बां सावनायखौ लानानै प्रमद बर'आ गोख्रों बाथ्रा बुंदों बेनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै बुंदों आरो बे बाथ्राखौ लानानैनो गोबाङानो राजखान्थि गेलेदों आरो बे जाबायबो थायो आरो बे गिदिर बाथ्रा नङा होननानै बुंदों बे समाव जौगाथायखौ नोजोर बोनानै हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि जे जौगाथाय थामहिनबा बे समाव बिथांखौ हादरनि फिन गाहाय मन्त्रि खालामनायनि थाखाय थांखि आरो बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जे खुंथाय गोहोआव बे समाव जौगानाय फैबाय बिटिआरआव सान्थि फैबाय आरो बे समाव बेफोरबायदि सावगारिखौ होनानै ब्लेम खालामनो नागिरदों खायसे राजखान्थि दोलोफ्रा बेखौ लानानै ब्लेम खालामनो नागिरदों बियो नाथाय बेखौ लानानै ब्लेम खालामोब्लाबो जोंखौ जेबो खालामनो हाया होननानै बुंदों बिथां बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ आरो बिथाङा बुंदों जे बेफोर जाथायखौ लानानै बे समाव बिसायख'थि आयगनो गसर होनाय जाबाय होननानै बिथाङा बुंथिदों आरो बेखौ लानानै डिफेमेशन केसनिबो बाथ्राखौ बुंथिदों बिथां बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ बे समाव नोंथांमोननो जे बेन्जामिन बसुमतारीनि जे सावगारि बे सावगारि गोसारनायखौ लानानै बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों হয় যোৱাকালি অলপ ইটোক লৈ পেলাই গোটেই হোৱা দোৱা লাগিল আৰু কংগ্ৰেছে এনেকুৱা ভাবিলে যে ইহঁতে ইলেকশ্যনে জয় হৈ গ'ল সিটো ফটোটো পাই পেলাই ময়ো নাজানিছিলোঁ কিন্তু বেঞ্জামিনে যেতিয়া ক'লে যে এইটো পুৰণা ফটো আছিলে তেখেতে নিজৰ বাইদেউ না ঘৰৰ মানুহৰ পৰা পইচাটো আনিছিলে আৰু খানা খাই থাকোঁতে খেলি পইচাটো মানে তেনেকুৱা লৈ পেলাই ফটো উঠালে
আৰু হিটো মানে কোনোবাই ভাইৰেল কৰিলে তেখেতে তেনেকা ক'লে তেতিয়া ময়ো গম পালোঁ কিন্তু তেখেতৰ ওপৰত যোৱা বছৰৰ জুন মাহতে আমাৰ দলত কমপ্লেইন আহিছে তাৰ লোকেল আমাৰ কমিটিৰ মানুহবিলাকে আৰু আমাৰ কেন্দ্ৰীয় সম্পাদক যিটো বুলি কয় এডমিনিষ্ট্ৰেশ্যন ৰাজু ডাঙৰীয়াই আমাৰ চৰকাৰলৈ VCDCৰ পৰা গুচাব লাগে বুলি সেই সময়তে এটা চিঠি পঠাইছিলে আৰু সেই মৰ্মে 10 ফেব্ৰুৱাৰীত তেখেতক গুচোৱা হৈছে কিন্তু তেনেকা নটিচবিলাক সাৰ্ভ কৰোঁতে হয়তো দেৰি হৈছিলে কিন্তু তেখেতে দলত নাই আৰু এনেকুৱা বস্তুবিলাক মাজে মাজে ওলাই থাকে কিছুমান মানুহ থাকে অলপ অদ্ভুত চৰিত্ৰৰ গতিকে হিটো নিশ্চয় হ'ব নালাগে এনেকুৱাটো ভাল কথা নহয় তো সেই কাৰণে আমি আমাৰ দলৰ পৰা তেনেকা কোনো পৰিৱেশটো আমি নিবিচাৰো কিন্তু আচৰিত কথাটো হৈছে এই কথাটো ভেৰিফাই কৰিব লাগে ইলেকশ্যন কোড অফ কণ্ডাক্ট লাগিছে তেখেতসকলে ইলেকশ্যন কোড অফ কণ্ডাক্ট লাগিলে কি ৰুল কি গাইডলাইন হিটো ভালকে জানে কংগ্ৰেছ ইমান পুৰণা পাৰ্টি তথাপিতো কেৰেলা কংগ্ৰেছ কোনবা INS TV এনেকা বহুতে মানে এই কথাবিলাক লৈ পেলাই বহুত মাৰ্কেটিং কৰিলে তেখেতসকলে বেলেগ ইস্যু নাই কাৰণে ভাবিলে যে এইটোৱে ডাঙৰ ইস্যু হৈ যাব হিটো দি আমি ইলেকশ্যন জিকিম কিন্তু প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই ইমানখিনি কাম কৰিলে দেশৰ মানুহৰ মন জয় কৰিলে আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই গোটেই ৰাজ্যখনৰ মানুহৰ মন জয় কৰিলে আমি দিনে নিশা সব জাতি জনগোষ্ঠীৰ লগত একেলগে কাম কৰি আছো শান্তিৰ কাৰণে ভূমি সমস্যা সমাধান বিভিন্ন ইস্যু লৈ পেলাই তো আজি তেনেকুৱা কিবা এটা ফটো যি ফটোৰ কোনো বেছ নাই এই ফটোটো লৈ পেলাই কোনবা ইলেকশ্যন ইস্যু কৰিব বিচাৰিলে এটো কেতিয়াও সফল নহব আৰু সেই কাৰণে যেহেতু ইলেকশ্যন কোড অফ কণ্ডাক্ট গাইডলাইনছ ৰুল বিলাকত আছে এই কাৰণে যোৱাকালি আমি চিফ ইলেক্টৰেল অফিচাৰক কমপ্লেইন কৰিছো ইয়াৰ ওপৰত একচন ল'ব লাগে আৰু ডেফিমেশ্যন কেছৰ কাৰণে ইতিমধ্যে ৰেডি হৈছে আমি তেখেতসকলক ডেফিমেশ্যন কেছও দিম যেটো ভাইৰাল হ'ল হিটোটো যোৱাকালি মই কৈ দিছো যোৱাকালি মই মিডিয়াত কৈ দিছো হিটো আমি কনডেম কৰিছো আৰু ইট ইজ ভেৰি মানে কি কম এটো আনফৰচুনেট বোৰ লাজৰো কথা কংগ্ৰেছ নিচিনা ইমান ডাঙৰ পাৰ্টি এটা যে এইটো ভেৰিফাই নকৰাই কৰে আৰু কোনবা অসমৰ আছে ইফালে কিফালে জপিয়াই থকা নেতাবিলাক আছে ইটো মানে ইহতে পাইছে বহুত ডাঙৰ ভিটামিন পাই গলো আমি বুলি কেনে সো আজি কাম নকৰি প্লাই এইবিলাক ইস্যু বনাই প্লাই ইলেকশ্যন জিকিব বিচাৰা এই কথাবিলাক আৰু অসমৰ ভাৰতৰ মানুহবিলাক আজি টেকনলজি দিনত সোশ্যাল মিডিয়া 24/7 মানুহবিলাকে চাই থাকে এই কথাবিলাক সবে বুজি পায় गोजोनथाव खौरां बाजास्पाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजास्पाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60000399878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन